खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जाहैबाय सनितपुर जिल्लायाव बारग' एनडिएफबि कोअर्डिनेशन कमिटिनि मोनसे सावरायमेल खुंदों। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि बेलस्रि हग्राजुलियाव बारग' एनडिएफबि कोअर्डिनेशन कमिटिनि मोनसे सावरायमेल खुंदों। बे सावरायमेलनि गुबै थांखियानो जाहैबाय जा थांनाय डिसेम्बरनि 5 आरो 6 अक्ट'खालि रङिया आरो क'क्राझाराव बारग' एनडिएफबिफोरनि चेक रानदोंमोन बा अनसुंथाइ होदोंमोन। बे चेक राननायाव बारग' एनडिएफबि हिसाबै गोबाङानो थालांबावदों होनना फोरमायदों बिथांमोना। बेखौ लानानैनो बिथांमोना दिनै मोनसे सावरायमेल खुंदों। बे सावरायमेलाव बिथांमोना जा थालांनाय बारग' एनडिएफबिफोर बिथांमोननो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जयै सावरायलायना बे अनसुंथाइखौ होनो खावलायदों आरो लोगोसे आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा आसामनि डिजिपिजों सावरायलायनानै बारग' एनडिएफबिनि जा मोननांगौ मोनथाय बेखौ होफुंनो थाखाय खावलायदों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला एनडिएफबिआरनि 122 जन केडारफोरानो बे अनसुंथाइखौ मोनाखै बा भेरिफाइ जानो हायाखै होनना फोरमायदों। बिनिखायनो बिथांमोना आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा सावरायलायना नायबिजिरनायनि गेजेरजों मावफुंना होनो खावलायदों। स' भिडिअआ एसेनोसै, बेखौनो नोंथांमोननिसिम फोरमायनो थाखाय नोंथांमोननिसिम फैनाय जाबाय। गोजोन्थों।